स्क्रीन के काइसना लाई मतन थां काइसनी दाम से 500 টাকা के हाजिर আমি আছে 500 রকছে बोले कि तोर तोर কিছু ভিউ ডাইরেক্ট কিন্তু টার্নিং से রং তো গো बोले আর बार के लागे ड्राइवर रोज जंक फर्स्ट अफ ऑल विजिट खाइगा जों कांचनसरा बिसिनि आन्दार मुन्डापारा और 2-3 दिन वाटै फाइदोंमा बागै कमा लैंडस्लाइडिंग खा बुनि नक गंखा नबारो उरिखा के आब्रबनो तै बरवाय बालायना थांगा दाय आबनि परे यां तिनि काथालसरा फाइ नुखा गोबांमा अंकंजाक लैंडस्लाइडिंग जाक आनुक्लब नक नुबै मांखना ए अ पागलायसो वाटर नि बागै अस्ट्रीम नि डाइरेक्शन नि बागै अब कागै दंबायसा आं तै बुसखांगो जों सगांगो जे नुगै फेमानि आबरबो लैंडस्लाइडिंग दंबायसा ओंखाय आजे क्वाक माने अब फ्यूचर रिस्क दं गाबनो तै डिपार्टमेंट न इंटिमेशन दजांनाय डिपार्टमेंट न खबर खाजानाय तिनि बोसोरनि परे नों गामियावबो फायना फै बाइक मातन दं बेकाराव सगाले आइको खुसी नांखाता चिन पाराव पैसाफोर जे फाइमान खोनाया गाबा तिनि फायो गाबा खुसी नांया देखा आगिनि एमएलए र फायातना फाइमारखौ सियां जे अरा फाइमान ठीक है हानानो जामानि हरनि माबार आरो तम रोक कुछ हा आरो तिनि राबार बागान फुरुंनि होए थाइनाय मानि राबार बागान दै नष्ट हान थानाय माने राबार बो बायजा थां तामराव बायहा बो पारायमा कोनो बसन पारा हिनजाव म निनि बो मंगला स्टारान हमने तम खलाय रोक चलाय तंग माने माने सिनि बो राबार बो बांया